बैसागुनि नामाव लाइक कमेन्ट शेयर साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बयबो मन्दिराव थांसै। हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बरायनाय हरलायबाय लोगोफोर। दिनै 1 तारिख आरोना, ओमफ्रायो जोङो दा मन्दिराव थांगासिनो। मन्दिरावहाय जयैनो रायजोयैनो ओंखाम जागोन नालाय, ओमफ्रायो दा हानायमानि दिन्थिनो नाजागोन आङो। खेलाफोरबो होगोन, फिसा फिसा खेला। जय बैसागुनि हेपि बैसागु होनहरदो बयबो बयखौबो खुलुमबाय लेदरा नोङो नमस्कार होननानै। नै आंना मालाया मालानि फाथरखौनो सिनाया बारा। बोसोरावसो खनसे आसान गानफेरनो मोननायनि फिसा गानबावाखैनो आं। नायलांबाय था नोंथांमोनाबो बिराद एन्जय खालामदों जानो हागौ आरोना। ओमफ्राय जोंबो दा गामिनि गोजा फिसा एन्जय खालामगोन आरो। मानसिफोरानो एसेल'खा नालाय, गामियावबो बारा बुरजा गैया नालाय। नायलांबाय था आरो नायनानै बैसागुनि नामाव लाइक कमेन्ट शेयर साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बयबो। नुदां खुलुमबाय हेपि बैसागु होनहरदो बयबो बयखौबो खुलुमबाय लेदरा नोङो नमस्कार होननानै। नै आंना मालाया मालानि फाथरखौनो सिनाया बारा। बोसोरावसो खनसे आसान गानफेरनो मोननायनि फिसा गानबावाखैनो आं। नायलांबाय था नोंथांमोनाबो बिराद एन्जय खालामदों जानो हागौ आरोना। ओमफ्राय जोंबो दा गामिनि गोजा फिसा एन्जय खालामगोन आरो। मानसिफोरानो एसेल'खा नालाय, गामियावबो बारा बुरजा गैया नालाय। नायलांबाय था आरो नायनानै बैसागुनि नामाव लाइक कमेन्ट शेयर साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बयबो। नुदां खुलुमबाय बहुत अच्छा लागिसि होनदो। बोथोरा मोजां नङालै दिनै केमेरानि थाखाय आरो मानसिनि थाखाय मोजां बोथोरा। सान्दुं जानांगौमोन आरो ने, होमबा लाइट फैगौमोन नालाय। माबा बोथोरा मोजां नङालै दिनै केमेरानि थाखाय आरो मानसिनि थाखाय मोजां बोथोरा। सान्दुं जानांगौमोन आरो ने, होमबा लाइट फैगौमोन नालाय। माबा गोजा गोजा बिराद समायदों। नै सफैबाय मन्दिराव। ओरै फिरफिला थिखोनो रेडि जागासिनो आरोना। बोसोर गोदाननि बैसागनि 1 तारिखआव फिरफिला थिखोनो सेंग्रा पार्टी दाना हेलो गुड इभिनिं। ओइ नबराज नों मा जागोन? ओंखाम जागोन ओंखाम जागोन आं बेदर जागोन आंबो बेदर जागोन मामिखौ खेबसेलाय एबार नांगौ मामि नों मा जागोन एबार मा जागोन? नैबे हिन्जाव गोसोथोनो गोरों गाइसमोन
नांगौबा सोरनोबा गरायनो मानोसो बिनि गासैबो साइसफ्रा इनि हिनजावफोरा नायखाना दोनबाय जोङो मोसानो देलायबाय लोगोफोर नै आंना हौवाया ओरैनो हरलाय खनसे एसे देलायबाय आरोना फैद' फै अनजु सोरां फैलाय रिल्स बानायना होनो रिल्स बानायनो नागिरदों नै लोगोफोर मोना जालायबाय आरोना रंजायैनो एकदमबारे खोमसि जाजोबबाय बिथांमोना दहाय सानाव जोंना प्राइज होनाय दंमोन दा बेयो एसे आवगायनानै दङ दा बे प्राइजखौ मोना जाबाय आरोना लोगोफोर एकदम रंजानानैनो भिडिअ बानायनो टाइम गैया आरोना एकदमबारे बिथाङा बे प्राइज जे आवगायनाय दङ बे बुस्थुखौ लाबोना दंफैनांगौ बेखौनो गुरै खालामनाय जाबाय